Welcome to Dreamland National Trade Expo Gossaigaon. बे एक्सप'आ डिसेम्बर 1 तारिखनिफ्राय सुरु जागोन आरो जानुवारि 2 तारिखसिमाव जोबगोन। नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन बे एक्सप'आव। थ' बिदिबा नायलांदो लोगोफोर बे मायदि गोनां भिडिअखौ। मा थाबायबाय थाखो मा मा लानो नागिरखो? हा? बेखौनो मोनो बेखौ लालाबायनोसै। पायजामा लादो। पायजामाबो लानांसिगोन। आस्ताम नायनांसिगोन र'। गसाइगावनि एक्सप'आव लायो बोराय नै आस्ताम नायदों नै आस्ताम दे लाबखौ लानांसिगोन मामियालाय मा लायो मा लायोनो आस्ताम आस्ताम दे 30 টাকা नोंलाय मा लायो खट लानोसै नामा नांथ'ला आंनो नांथ'ला दे কত দামের আছে কত দামের আছে ব্ল্যাঙ্কেটটা 4,500 টাকা ওনার 2200 টাকা লেগে আছে 500 টাকা লেগে কম তো হবো না হয়ে যাব गसाइगावनि एक्सप'आव दसे बेरायदों बे बायदिसिना मोनजोबो बारा गोबाव थानाय नङा बियो सब समय जाया बाजारा बे एक्सप' फैबाल' जायो नालाय फैदो उनाव जोबगोन बियो आंबो नैबे रिंस मोनसे लाबाय नैबे बायद'बा गिफ्ट होदों नैबे scrunchie रिंस and my one scrunchie औ फाग्ला फाग्ला नै AK-47आनो कलमसो जाहैबाय दाना नै नै बैखौ र' फाग्ला फाग्ला न' मारिलाय बेखौ माने मुचु मुनुनानै गोबार रुनायखौ सुना लाबोफिननाय दाबखौ सोनाय
दाबखायाव नारथुमनानै दोननोसै आरोखि बे 950 मांगा देखिए 950. दाबखाव सोनाय बेबो गासिबो दाबखायाव सोनाय गोजा बेखौ दानायसै बिसिबां मोजां बायदो नांगौबा बेबो दाबखाव सोनायसै दाबखायाव सोनाय गोजा हुइ जा बेबो गानजाखायो नालाय नानिखौसो नुहोगासिनो दं गानजागौमोन ना नानि मामि बायदि गासिबो लेडिस आइटेम जाबाय सुइटार जेकेटआ बे एक्स'आ जानुवारि 2 थारिखसिम थागोन जानुवारि 2 थारिखनि गेजेराव बयबो फैनो हागोन बेहाय माबाफोर जुदि नांगौब्ला जानुवारि 2 थारिखसिम थागोन Subscribe to his channel. अके बाबानि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बयबो औ दिनै भिडिअआ बावनो जोब्बाय गोजोन्थों Bye bye.